स्कुल फरायसाफ्रा सोर सोर मेट्रिक होबावगोन बिराद मोजाङै फरायखा। फैगौ बोसोराव बोरैबा माबा जायोब्ला बेनिफ्राय साबसिन फरायगोन, मिथिबाय? दिनै हारसिं केसब सारासो थाखा फैसा गारनानै गावनो खरस खालायनानै जेनेबा आर'नाइ थार'नाइ माबाबाय। आंबो बावदों, आंबो नोंसिनो आंनि लिरनाय कासबान सल' कासबान नैबे सल'बाथा बिजाबखौ आं नोंसिनो गिफ्ट होनो हागौमोन आरोखि। आंहा खर'आवनो गैया, न'आव मेरला दंखायोमोन। दा दे आं सल' दोंसे खिन्थानोसै। बे सल'नि मुङा जाहैबाय दाखुंग्रा सालमाजि, मिथिबाय? मोजां जागोन ना जाया? मोजां जागोन बादिबा आखाइ खबद दे। खनसे दाखुंग्रा सालमाजि नामा दाखुंसोमोन, उनाव राज थाइदेरदों। मोनसे गामियाव सासे दाखं नामनि हालमाजि दंमोननो, मिथिबाय? गामिया बिदिनो बेफोरबादि एसे गोजान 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 आरोखि न'आ। गाबोन बादियाव मिटिं दंनो, गावबुराया बुंबाय जाहैदों, ओइ दाखं गाबोन ओरैबादि ओरैबादि रायजोआव मिटिं दङ, बेखौ नों खिथालै होनना बुंबाय जाहैदों गावबुराया मैयाबादि बेलासियाव। ओमफ्राय दानाथ' दिनै फैबाय, मिटिङाथ' गाबोन जाथारगोन, एथ' गिदिर गामि। दाना बेनिफ्राय मानसियाथ' एसे जाम्बा दबबो जौ फाग्लाबो नालाय बे दाखङा। दाना बेनिफ्राय खिथाबायनो बे, खिथायै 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 खिथाबाय, खिथानानै दाना बैबादि न'से दं जाहैदों। बोथोराबो दाबादि जेर मास, सान्दुं थां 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 आरो एकदम नैसिनि 11टानि समाय। बिदिनो मिटिं खिथाग्रा हालमाजिफ्राथ' सोरनावबा नङा सोरनावबा जौ मोनलोंबोग्रा हुदा दंना, आरो जौ फाग्ला मानसि गोहोबोबायनो आसेल मोनाव मिटिं खिथानायावहाय। दाना बे ओमफ्राय लोंनानै नांसुना फैखानाय नालाय बेबादि दुब्लिजों सान्दुङाथ' थां थां गोसाथार, एकदम खिथाव ओरै आखाइ होनानै जि थाबायबायनो बियो ओरै ओरै ओरै, मिथिबाय? दाना बिदि ओरै थाबायफुबायनो, माला खिथाखांनो आरो माला लोंहैफिननो, मिटिंनि थाखायनो खिथा माबा मिटिंनि थाखायनो जिरायनो मोनला होननानै जि बायदिसिना सानलांदों बे, अनेक सिमां सुजुला लांदों। बिदि ओरै ओरै थाबायफुनायावनो नै सिं गिदिर गोसोम बन दादा जिबौ दारासा एम्बुआ फिउ बारबायनो, बे ओरै थाबायना ओरै गाहां जानायजों जिबौआ बिं होबाय जाहैदों। आयौ रास होनना फोद्दा खामफ्लांबाय जाहैदों। आयौ दारास होननो नागिरना आयौ रास दारासखौनो होफ्लांनो हायासै, रासल' होननो रोंबाय बे, मिथिबाय? मानसिया गाव ओरै गाहां जानानै बिं थांबाय नालाय आयौ दारास होननो नागिरदोंमोन, सालायाबो जाला आयौ रासनो, गिनायावबो नों हास्लाबाना, मिथिबाय? आरो दाना थोर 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 मावबाय थाबाय जाहैदों रास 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 होननानै। आरो दाना सासे बोरमा फायखारिया लामा थांगासिनो जाहैदों, आरो मा जाखोब्रा बेलाय, मा रास रास होनबाय थाखो होननानै, ओइ आदा दाखं मा जाखो होनबायनो, रास रास आथिंजों जोनो रास दाबा गैला होनबायनो। आरो मा रासब्रा बेलाय होनना साइकेलखौ दोनथ'ना सोंदों, हा मा जाखो मा रास रास बेलायनो, थ थ थ रास होदों आथिंजों जोनो रास होनबायनो। मा रास बेलाय होनबायनो, माबालै जिबौ दारास ओरै गानायजों एम्फौ बारनायजों बेनाव गाहां जानायजों होनबाय। बेखौ रास होनबाय, दारास होनबानो जायोना होनबाय जाहैदों। ए आं राससो होनदों, आ दारास दारासो होनगासिनो दं, माबा होनदों माथो मोनदों जाबाय जाहैदों। माने गिनाय समावथ' बयबो माबा जायोना। दाना होबायनो बियो बे माबाया बोरमा फायखारिया नोगोर मिनिबाय जाहैदों। ओइ आदा दाखं एबार नों नामा दाखं रास जागोनलै होनना बुंबाय। दाना बोरमा नागिरनायाव गामि गामि नोंसोर लागोना हालमाजिया जिबौ दारास बारस' जाना गाब्रानो नागिरना रास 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 होनगासिनोमोन, एबारनिफ्राय दाखं रास हालमाजि दोनाबा होनना बुंबायनो। दा बे दिननिफ्रायनो बे मानसि नामा दाखं रास हालमाजि थादों जाहैबाय आरोखि। दा आं नोंसिनो ओरैनो सल' फिसा खिथानाया बेहायनो जोब्बाय।